मसलपुराव इउपिपिएल बीजेपी जीएसपी जथाय सोरखारनि बोसोरसे खुंफुंनायनि सावराय मेल। बाक्सा जिल्लानि सदर थावनि मसलपुराव दिनै बिटिआर सोरखारनि इउपिपिएल बीजेपी जीएसपी जथायै बोसोरसे सोरखार खुंलांनायनि सावराय जथुमा खुंफुंदों। बे हाबाफारियाव आसाम रायजिक बीजेपीनि आफादगिरि भबेश कलिता, आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि पियुष हाजरिका आरो बीजेपी राजखान्थि दोलोनि गोबां दैदेनगिरिजों लोगोसे बिटिआर सोरखारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' आरो बिटिआर सोरखारनि इएम जीएम एमएलए बिथांमोनाबो बाहागो लादों। लोगोसे जीएसपी दोलोनि बिबानगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बे मेलाव बाहागो लाना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'आ बुङोदि जथाय सरकारा भिलेज एसेम्बलि बावखुंग्रियाव थांनानै रायजो राजाफोरा मा जेंनायाव दङ आरो माबोरै खामानि मावजानो लुबैयो बेनि सायाव सावरायना अखानायै गावबागाव डिपार्टमेन्ट लेभेलाव मिटिं खुंनानै फैगौ बोसोरसेनि हाबाफारिखौ फोसावगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। जोंनि सरकारा बोसोरसे जागोन। दा दिनै जोङो राजखान्थि थाखोआव बीजेपी, यूपीपीएल आरो जीएसपी जोङो बेवहाय मोनसे मिटिं खुंदों जोंनि वार्कार्सफोरखौ लानानै आरो गाबोनो जोंनि गासैबो डिपार्टमेन्टआ सेक्रेटारियेटआव जिरायनानै गावबा गावनि प्रग्रामफोरखौ लन्च खालामगोन आरो बयबो प्रेसआव बुंगोन जे सोर मा मावनो लादों बेखौ बयबो गावबा गाव प्रेसआव बुंगोन। बिनि अखानायै जोङो भिलेज एसेम्बलि बावखुंग्रियाव थांनानै रायजो राजाफोरजों जों सावरायगोन सरकारा जे रायजो राजाया बोरैहाय खामानि मावजानो लुबैयो, मा जेंनायाव दङ बेखौ जों रायजो राजाफोरजों सावरायगोन। बिनि अखानायै बयबो गावबा गाव डिपार्टमेन्ट लेभेलाव मिटिं खुंनानै फैगौ बोसोरसेनि हाबाफारिफोरखौ फोसावगोन आरो फैगौ 18 अक्ट'आव आसामनि चिफ मिनिस्टारनि प्रेजेन्सआव क'क्राझाराव 1 लाख सुबुंनि गेदारिंजों जोङो जोंनि बोसोरसे जानायखौ जों खुंफुंगोन। थांनाय बोसोरसेयाव गोबां खामानि मावनाय जादों जे 17 बोसोराव सरकारनि सिस्टेमखौ कमप्लिटलि धंस खालामनानै दोनदोंमोन। बे सिस्टेमखौ लाफिनो थाखाय जोङो जथेस्थ जुजिनो गोनां जादों। दा लासै लासैनो सिस्टेमा लाइनाव फैदों। अफिसारफोरा डिउटि खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौ बाध्य खालामगासिनो दङ आरो जाहाथे करापसन खालामा, पाब्लिकनि खोथाफोरखौ खोनासङो बेबायदि मोनसे सरकार बानायनो थाखाय जोङो नाजादोंमोन आरो बेयो लासै लासै जाफुंनायाव फैदों। दिनै गोजोननि थाखाय जों खामानि मावदोंमोन। बोसोरसेयाव जोंनि ओनसोलाव जथेस्थ गोजोना फैबाय आरो बिटिआर गोरोबथाया दिनै साक्सेसफुलि इमप्लिमेन्ट जागासिनो दङ। प्राय 4000 एनडिबिनि माखासे मावथिफ्रा रिहेबिलिटेसन मोनबाय आरो माखासेया मोननो थांगासिनो दङ। केसआ माखासे उइथड्र जाबाय। जोङो मेडिकेल कलेज मोनसे मोननो हाबावबाय। बेजों लोगोसे माखासे फसंथानफ्रा थाबैनो गायसनजागोन आरो बिटिआर ओनसोला फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जौगानाय लामायाव फैगासिनो दङ। मार्टियारफोरनि थाखाय एक्स ग्रेसियानि फैसाया जोंनियाव एसे फैनानै दङ। बेखौ जों थाबैनो होनायनि बेबस्था खालामो। रामा महिलारियाथ' अपोजिसनाव थाना बेखौ बुंखानांगोन। बिथाङा जोंखौ सोंखारिनायानो बिथांनि बिबान होननानै सानदों। दा बेवहाय मोननै बाथ्रा थायो। मोनसे जाबाय सोंखारिनायनि नामाव सोंखारिनाय, गुबुन मोनसेया जाबाय कनस्ट्राक्टिभ सोंखारिनाय। दा दिनै सोंखारिनायनिजों लोगोसे बिथाङा मा मावदोंमोन बेखौ रायजो राजाफोरनो खोन्थायोबा मोजां। खालि बिथाङा सोंखारिबाय थायो, रायजो राजानो मा मावदोंमोन मा मावाखै बिथाङा बुंनो हायाखै। दा नंखायनो आं खावलायो जे थांनाय 7 बोसोराव बिथांमोना जथेस्थ खाबु मोनदोंमोन जोंनि लाइमोनफोरनो साख्रि बाख्रि होनो, आइजोफोरनो खामानि होनो, सोलोंथाइखौ थिग खालामनो। बेफोरखौ जेबो खालामैयाव दिनै जथेस्थ खस्थ जानो गोनां जादों आरो बेफोरखौ जों गासैबो मोनसे मोनसे थिग खालामजोबनानै फैगौ 4 बोसोरनि गेजेराव बड'लेण्डआ जाहाथे गासैबो बिथिङाव सोलायनाया फैयो बेखौ जों मावनो थांगासिनो दङ। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।